जोंनि बड'लेण्ड रादाबनिफ्राय मोनसे थिरांथा खालामनाय जादों। जायनिखि जोंहा बड'लेण्ड रादाबा मोनसे संबिजिर दंखायो आरो संबिजिरनि हेंथा मावोब्ला बे संबिजिरनि बायदियै साजा मोननांगोन। बे मैखोम बसुमतारिल' नङा, मालाबा आंबो जानो हानाय बा मालाबा सोरबाबो जानो हानाय। बे संबिजिरखौ मान होनानैनो जों दिनै बड'लेण्ड रादाबनि सिभिल एडिटर गाहाय सुजुगिरि मैखोम बसुमतारिखौ जोंनि बड'लेण्ड रादाब नखरनिफ्राय बिबाननिफ्राय आरो बड'लेण्ड रादाब नखरनिफ्राय एरख'नाय जाबाय होननानै जों फोसावो। हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदानै आपडेट लानानै फैलायबाय आरोना लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नाय आरो कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव। बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो। बड'लेण्ड रादाबनि सिभिल एडिटर मैखोम बसुमतारि, बे मैखोम बसुमतारिनि सायाव आङो बिथांखौ माने जोंनि बड'लेण्ड रादाबनिफ्राय मोनसे थिरांथा खालामनाय जादों। जायनिखि जोंहा बड'लेण्ड रादाबा मोनसे संबिजिर दंखायो आरो संबिजिरनि हेंथा मावोब्ला बे संबिजिरनि बायदियै साजा मोननांगोन। बे मैखोम बसुमतारिल' नङा, मालाबा आंबो जानो हानाय बा मालाबा सोरबाबो जानो हानाय। बे संबिजिरखौ मान होनानैनो जों दिनै बड'लेण्ड रादाबनि सिभिल एडिटर गाहाय सुजुगिरि मैखोम बसुमतारिखौ जोंनि बड'लेण्ड रादाब नखरनिफ्राय बिबाननिफ्राय आरो बड'लेण्ड रादाब नखरनिफ्राय एरख'नाय जाबाय होननानै जों फोसावो। जोंनियाव लिरनानै दोनदों, बिथांनोबो जों फोसावहरगोन। गासै रायजो राजाफोरा मोनथिखागौ जे बिथांखौ दिनैनि तारिखआव मानो बेफोरबायदि डिसिसन लानाय जाखो। बेखौ आं गोलावै बुङाबाबो जायो। थेवबो नैबेयाव थानायखौ आङो रायजो राजाफोरनि गेजेराव आङो फरायथिनो सानदों। बड'लेण्ड रादाब चेनेलनिफ्राय फोसावनाय जायोदि बड'लेण्ड रादाबनि संबिजिरनि नेमखान्थि बायदियै बड'लेण्ड रादाबनि नेमखान्थिनि बारगा मावोब्ला संबिजिरनि नेमखान्थि बायदियै साजा मोननांगोन। संबिजिरखौ मान होनानै बड'लेण्ड रादाबनि गाहाय सुजुगिरि मैखोम बसुमतारि बिथांखौ संबिजिरनि बारगा मावनायनि थाखाय बिबाननिफ्राय आरो बड'लेण्ड रादाबनिफ्राय एरख'नाय जाबाय। गोजोन्थों। MB मैखोम, गाहाय सामलायगिरि, बड'लेण्ड रादाब। आं बे बड'लेण्ड रादाबनिनो सासे मेनेजिं डाइरेक्टर। बे हिसाबै आं बिथांखौ संबिजिरनि नेमखान्थि बायदियै जोंनि नखरनिफ्राय बा बड'लेण्ड रादाब चेनेलनिफ्राय बिथांखौ एरख'नाय जाबाय होननानै फोसावबाय। गोजोन्थों।